गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ खनसेबाव फिन जासि हरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय माबे बाथ्राखौ लानानै सावरायनो नागिरदों आरो दिनैहाय मोननैसो माबा नुदों आं बिथां रन्जित बसुमतारी बिथांनाव मिडियाफोरा सोंदों 17 बोसोरनिखौ लानानै मानो खोथा बुङो बा मानो बुंबाय थायो बेफोरबायदि ससियेल मिडियानि बाथ्राखौ कुइसन खालामनाय जादों। इनडाइरेक्टलि अफ्रिखौ बुंदों। जाय हक बिथांमोना जेसेबांखि इनडाइरेक्टलि बुङा मानो अफ्रियाबो बिदिखौ एसेब्लाबो थाल मोनो। जाय हक बिथांमोना मिडियाफोरा सोंनांगौखौ सोंगोन आरो कुइसन खालामनांगौखौ खालामगोन। खारन बिथांमोना मिडियाफ्रा गेजेरनि मानसि। मिडिया होनना बुङोब्ला गासैबो नङा दे, सोरबा सोरबाया सरकारजों सिथाबना थाफायो, कयेकटाया प्राइभेटैनो गावबागाव माबायाव थायो। जाय हक बिसोरनि बाथ्रा। थ' खोथाया बे जाहैबाय मा रन्जित बसुमतारीनाव आं मोनसे कुइसन बाव आं कुइसन खालामखांनायनि उनावसो बिथांखौ माखासे खोथाखौ बाख्नायगोन आं। बिथाङा बोसोरनैयावहाय खनबेसे जेलाव हाबहैफेरखो? बिथां EM रन्जित बसुमतारी, नोंथांनाव सिदा कुइसन। ओमफ्राय जेलाव हाबखांनानै रन्जन दैमारि सारजों नोंथाङा खाथि जिरायनानै खनबेसे लोगो हमहैफेरखो नोङो जेलावहाय? सेकेन्ड कुइसन। ओमफ्राय 3 नाम्बार कुइसना सेन्ट्रेल जेल आरो क'क्राझार जेल, बावहाय दुनियानि XNDB NIA नांनानै थानाय सेंग्राफोरखौ खनबेसे लोगो लाहैफेरखो? बेखिनि सोंनायनि फिननायखौ रन्जित बसुमतारीया हायोबा हो आरो हायाबा नोंथाङा EM बुंनानै लानानै लाजिनांगौ नोङो। नोंथाङा आरो स्टेटमेन्टआव मोनसे खोथाखौ बुंबावदों, NDFBनि बाथ्रा। NDFBनि जिउ जारिमिनखौ नोंथाङाथ' लिरनो हाथारनांगौ। मानो लिराखै नोङो? मानो NDFBया खय बोसोर जाखो? बबे जायगायाव NDFBनि नामा मोनामोन? BSFखौथ' अदालगुरियाव बानायबाय, बा बिनि उनावहाय NDFB नामखौ बबे जायगायाव लायामोन? दानि लाइमोनफ्राबो बेखौ मोनथिया। आनखि नैबे रन्जित बसुमतारी बिथाङा बेखौबो मोनथिया। बेबो नोंनावहाय कुइसन थाबाय। रन्जित बसुमतारी, बर' रायजो राजानि सिन्था खालामग्रा, साननो हनो गोरों, गियानि गुनि, बेखिनि खोथाखौ नोंनाव सोंनाय जाबाय। हायोब्ला थाबैनो मिडियानि गेजेरजों आरो मिडियानि मानसिफोरखौबो आं बुंदों, खावलायदों, नोंथांमोना बेखिनि कुइसनखौ खालाम। रन्जन दैमारि सारजों रन्जित बसुमतारी EMआ जिरायनानै खनबेसे रायज्लायहैखो? बे मोनसे कुइसन खालाम मिडियाफोरनो। आरोबाव सेन्ट्रेल जेल, क'क्राझार जेल, NIA नांनानै थानाय सेंग्राफोरखौ रन्जित बसुमतारीया खनबेसे लोगो हमनानै मा सावरायनानै फैखो? बेखौबो सों। अब्लानो बिनि माखासे बाथ्राफ्रा ओंखारगोन। बिथाङा पलिटिक्सआवथ' दे, सोरबा BPFखौ रायनाय, सोरबा UPPLखौ रायनाय, बे सोलिगोन, जाखागोन आरो जाखानांगौबो बिदिया। नङाला रन्जित बसुमतारीनि गोरोन्थिखौ जुदि आं बुंखांनानै होआबा बे मालाबाबो रन्जित बसुमतारीया EM नेक्स्ट टाइम जानो हाया। थ' बाथ्राया बिथाङा दिनैहाय माखासे फिथा हास'नाय, बा बिथाङा दिनैहाय थुक्राझार साइडजों बहाबा मोनसे मिटिं जादोंमोन, लाइभ होदोंमोन बेवहाय। अब्लाना आं नायसनदों आं। बेवहाय फिथा हास'नाय मानाय मोजां जादों। गामि ओनसोल बिथुर गामियावहाय UPPL सरकारा दिनैहाय एसेब्लाबो हान्था मेलाखौ, थांलाय फैलाय लामाफोरखौ सुबिदा खालामनानै होदों। बावहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। मोजांनि बाथ्रा बियो, जानांगौ आरो मोनखानांगौ। रायजो राजानि बियो मोननांगौ मोनथायखा आरो होखानांखागौबो। नङाब्ला खारन बिथांमोननि जाखिनि बाजेट फैनाय बिसोरो दानजाजोबगोन आरो सेन्ट्रेलजों बे फैसाया लांजाजोबगोन। माखासे लांजादोंबो होननानै खोनादों। खारन इउज खालामनो हायाखै। बोसोरनैयाव बिथांमोननि सरकारा जेबो खामानि मावनोबो हायाखै
आरो बहा फैसाखौ इउज खालामगोन बेखौबो बाहायनो रोङियाव जायनि जाहोनाव दिनै कयेकटा बेसेबांबा खौथि सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्टजों ना सेन्ट्रेलजों लांजाफिनदों आरोखि जाय हक बेफोरो लांजाखागोन रोङि समावहाय दा बिथांमोना नैबे बोसोरथामाव हाबगासिनो दङ एसे रोंजेनहांदों खिन्थु आंना बुंनांगौआ बेनोल' गामिनि रायजो राजानो सुबिदा होनांगौ नोंथाङा जेरैबायदि खोथा होदोंमोन बेफोरबायदि होलांदों दा जेरैबायदि फिथा हास'नायनि हाबाफारि लादों नोंथांमोना गुबुन जायगायाव गामि ओनसोलाव हाबनानै नोंथांमोना फिसा केम्पेइन खालामदों बेफोरखौ रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों हाजार टाइम नोंथांनि अफिसियेल टाइमफ्रा मालाबा समाव देरसिन नङा रायजो राजाखौ नोंथाङा जुदि आखायाव मोजाङै खोथा होनायफोरबायदि खालामनानै मोजाङै बुंनानै बुजायनानै बा बिथांमोननि दुखु सुखुआव जुदि नोंथाङा जुदि गसंहैनो हायोब्ला नेक्स्ट बारावबो देरहानायनि चान्स दं खिन्थु अफ्रिया खिन्थु नोंनि बाथाबारि सावगोन एबारावहाय बेखौबो सिदा साननानै लाखा 2013नि बे बाथ्राखौ आं बुरखांजोबगोन आं दोना ओरैनो आरो नांगौब्ला निजे बेक्तिनो साफायबावगोन फैसा गारनानै आं हगारजोबनानै होगोन आं रायजो राजानो नोंथांनि आसल रुप आसल गियानखौ नोंथांनि लेथ्रा गियान जाय मानसिनि दिनै सागान होनायाव दिनै नोंथाङा EM जादों जाय मानसिनि खाथियाव दिनै नों नुजाहैनांगौमोन दिनैसिमबो नों नुजाहैफेरनाय रेकर्ड गैया खाथियाव जिरायनानै रायज्लायहैनांगौमोन बा बरननायनि बेबस्था बेफोरखौबो लानांगौ बेफोरखौबो खालामाखै दिनै नोंथाङा जेबो बेबस्था लायाखै नोङो मानो पलिटिक्सआव गोबां बाथ्रा रायनाय जायो नोंथांमोना UPPLखौ रायदों बुंदों मोजांनि बाथ्रा बुंखानांगौ बुङाब्ला मालाबाबो सोरबा BPAबाबो सांग्रां जानो हाया आरो मोनथियाबो जाय हक बेखिनि बाथ्राखौ आं दोनथ'नोसै नैबे जोंनि NDFBनि मार्टियास दं बेसेबांबा बोसोर जाबाय नोंथांमोना दिनै जायफ्रा दिनै आसाम पुलिस इन्डिया आर्मि गुबुन सुथुरजों दिनै गावथारजादों बिथांमोननि बिनिमय नोंथांमोना EM जादों सोरबा MCLA जादों नोंथांमोना मार्टियास टमखौ मालाबा गोसोखांफेरदोंना नायदों होनना खोनादों बानायगोन होननानै खोनादों खै कौटिनि बिसिबां लाखनि बिनि मोनसे माबा थायो बबे जायगायाव बानायगोन दिनैसिमबो बिनि रोखा गैया बबे जायगायाव बानायगोन खोनानो मोनबावदों बेखौबो हानिखौ नागिरनानै मोनाखै हा नागिरना मोनलायो नोंथांमोनालाय मानोथो सरखाराव थानांगौ जाखो मा सरखारनि लिडार जाखो नोंसोरलाय माब्लानि बेखौबो जुदि माथा मारिनो हायाबा बोरै जानांगौ जाखो थ' गोबां बाथ्रा बुङोब्ला आफादनि खोथाखौ बुङोब्ला रन्जित बसुमतारिया कयेकटायाव लाजिनांगौ जायो आरो जों बेखौ जेला सम सफैगोन बोथोरा सफैगोन अब्लाना इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ बेखौ बुरखांजोबनायबो जागोन खोनानो मोन्दों 2025आव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिथांमोनाबो आरो इलेक्सन गेलेगोन होननानै खोनानो मोन्दों थ' लोगोफोरा गोबां बाथ्रा बुंबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि